नङाबा 2020नि इलेक्सननि सिगांनो प्रमद बर'मोनहा आंजों रायलायफैदोंमोन। जुदि आबसुआव थानायनो मोनब्ला दिनैनि दिनाव दिलीप सयखियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो, बयकट खालामगौमोन आं। माखासे थाखोमानाय बाथ्राफ्रा गावबा गावनि खुगाजोंनो ओंखारबोगासिनो दङ आरो जों नुबोगासिनो दङ। प्रमद बर' हाग्रामा जायखियानो जा ना लोगोफोर, बेबादि जों मिथिलांगासिनो दङ आरो सिंनि थाखोमानाय बाथ्राफोरखौ। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। हेलौ रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो हामलायनाय थाबाय। बे समाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि गेजेरावहा। बिटिआर गोरोबथानि सिगांनो प्रमद बर'मोना हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदोंमोन इलेक्सन गेलेनो, पलिटिक्सआव हाबनो। अब्ला बाथ्राया बोरै जादों आरो बै समाव गोरोबनो नाजानायाव माखासे राजखान्थि हान्जाफोरजों गोरोबनो नाजानायाव चन्दन आरो सोरखौ बुंदों खाम्फा, बिसोर सानैया गोरोबनो थाखाय हाग्रामाखौ होआखैमोन। बे बाथ्राखौ दिनै हाग्रामाया मानो बेरखांहोदों? थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों। हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों आरो गाव एबसुआव थानायमोनबा दिनै दिलीप सयखियाखौ मा खालामगौमोन, बेनि सायावबो माखासे बाथ्राफोरखौ बेरफ्रुसार होदों आरो ना। दिपेन बर'नि जायगायाव आं मोनब्ला दिनै बे दिलीप सयखियाखौ, बेबादि बाथ्राफोरखौ बुंदों आरो ना माखासे। थ' भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो आरो ना। लोगोसे सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामदाबो आरो ना लोगोफोर। थ' नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ। भेरगाव जिल्ला हिसाबै मोनबा समस्ति लानानै बिपिएफ हान्जाया दिनै आशीर्बाद रेलि खालामदों, ब्लेसिं रेलि होदों। बेवहाय जि उद्देश्य लानानै जोङो बे रेलिखौ खालामदों बियो बिराद पजिटिभ, साक्सेसफुल होननानै जों बुंनो हायो। मानोना बे रेलियाव गासिबो जाथि जनगोष्ठी नुजाफैजोबदों। आदिबासिबो दं, बेंगलिबो दं, असमियाबो दं, सरनियाबो दं, राभाबो दं, बर'बो दं, बेंगलिबो दं, नाथजुगि, सुत्रधर, सरनिया गासिबो जाथियानो बेवहाय प्रेजेन्ट जोब। आरो जिथु अनुमान खालामनो हायो जोङो दिनै भेरगावनि मोनबाबो समस्तिया बिपिएफ हान्जानि दखलाव फैगोन होननानै जोङो दिनै रोखायै बुंनो हायो आरो 100%। आरो बे रेलिया ओरैबायदि मोजां जादों, खोब डिसिप्लिन। मैयाबो क'क्राझाराव खोब डिसिप्लिन, बिराद मोजां जादों। आरो गाबोनबो सालबारि जिल्ला हिसाबै रेलि दङ, आशीर्बाद रेलि, बेबो निश्चय साक्सेस जागोन होननानै आंहा। चन्दन ब्रह्म आरो खाम्फाया जाहैबाय 1 नाम्बार आलायनि फाफ्लियाव सिलाय दोननानै गावग्रासो बिसोरो। बहा थाखोमाना दं, मानो ओंखारबोआखै, मानो ओंखारबोआखै? बिसोर सानैयानो नङाबा 2020नि इलेक्सननि सिगांनो प्रमद बर'मोनहा आंजों रायलायफैदोंमोन। प्रमद बर'बो दंमोन, ओमफ्राय रोंगोराबो दंबादि मोनबाय था। जायखिया साथाममोन बिसोरो, साथामबो आंजों रायलायदोंमोन। बिसोर जों जयैनो गोरोबलायनानै फैगौ इलेक्सनखौ गेलेनोसै, बा जों जयैनो गोरोबलायनांगौ। बिसोर आबसुनि लिडारमोन बै समाव। सुक्तिया जाथ'वाखै, सुक्ति जानायनि बहुद सिगां, मिथिबाय। बे समाव आंथ' एग्रि, प्रमद बर'मोनजों रायलायनानै बा आबसुनि नेताफोरजों रायलायनानै आं एग्रि, जेबो नङा ज' जानांगौ होननानै खोथा होखादों। खिन्थु दाना चन्दन आरो खाम्फाजों ज' जाहो आंखौ बोखारना लाना थांबाय, बेनोथ'। आरो बिनि बादै मा नांगौ? चन्दन खाम्फा जाम्बा, नोंसोर मा सानदों फालाय आंखौलाय? बे जाम्बा, बे केन्डिडेटआ डिक्लेयार होखांबाय। दाखालि जोङो 4 थारिखआव केन्डिडेट डिक्लेयार होदों, 5 थारिखआव लाइजामा लिरबाय बे बिपिएफ इउपिपिएल जमा जानांगौनो। आगोलाव मानो लिराखै? बेसेबांबा सिगांनिफ्रायनो आं बुंगासिनो दं, इउपिपिएल बिपिएफ जमा जानायाव आंहा जेबो आपत्ति गैया। आरामसे 100आव 100% आङो बुंदोंमोन ज' जानांगौ। बिपिएफआ 20था, इउपिपिएलआ 20था, बास। खिन्थु सरकार गारनानै फैनांगौ। सरकारा गारनानै फै, इउपिपिएल 20था, बिपिएफ 20था गेलेगोन, बास। बेखौ आं दिलीप सयखिया दाखालि बे बिटिसिआवनो हाबनानै बबेबा इलेक्सन केम्पेइनाव खोथा बुंदों, मोनसे जायगायाव मोननै आयेन थानो हाया होननानै, बेनि सायाव बेबस्था लागोन जोङो होननानै खोथा होलांदों। बेथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनि सायाव दिनै आबसुआ मानो सिरि थाबाय थादों? मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ, बेहाय मानो नांथाबाय थादों? आंनिबाथ' दिलीप सयखियाखौ बे आबसु, आं जुदि आबसुआव थानायमोनब्ला दिनैनि दिनाव, आं जुदि आबसुआव थानायनो मोनब्ला दिनैनि दिनाव दिलीप सयखियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो, बयकट खालामगौमोन आं। मानो साहस गैया? बबे मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ, बेहायसो नांथाबगासिनो दं।
बे BPF-आव खालि बर'ल' गैयालै गासिबो जाथि दं बे UPPL-आव खालि बर'ल' गैया गासिबो जाथि दं नांथाब दिलीप शइकियाया दाखालि मा बुंदों बेखौ आबसुआ दिनै जातीय छात्र संगठन हिसाबै दिलीप शइकियाखौ बयकट खालामनो हानाय साहस थानांगोन। औ रायजो राजा नोंथांमोना बयबो खोनाबाय जानो हागौ आरोना हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो आरो थारैनो बिनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां सैथो जों उनाव मिथिगोन आरोना जायफोरनि मुङा नामखारि जादों बिसोरनो बिनि सायाव माखासे आरो खेंफोरथिखौ होगोन जों नेनानै थाबाय आरोना अब्ला सोरनि खोथाया सैथो सोरनि खोथाया नंखाय जोंहा साननो हनो गोहो दङ सानना हनायनि गेजेरजों जोङो मोनदांनो हागोन जों नेनानै थाबाय जायफोरा मुं मख'जाबाय बिसोर रिप्लाइ होखागोन जों मिथिखागौ आरो जोंनियाव रिप्लाइ होग्रा सभाबा दंखायो जोंनि बर'फोरनि गेजेराव गावजों गाव रिप्लाइ होग्रा सभाब दंखायो जोंनि बर'फोरनि गेजेराव नाथाय गुबुनजोंब्लासो रिप्लाइ होनो हाया दिनैनि दिनाव दिलीप शइकियाखौ मा रिप्लाइ होदों जोंनि लिडारफ्रा नाथाय जों गावजों गावबा मोनसे फिसा खौरां बाथ्रा खोनाबानो होखायो भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर एसेयावनो फोजोबनाय जासिगोन आरोना सोरबाफोर चेनेलाव गिदिंबा साबसक्राइब खालामदो आरो मा सानखो नोंसोर बे भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामदो आरोना मोजां गाज्रि स' फोजोबबाय लोगोफोर बाय।